আমি দূরত যাম না, দূরত গেলে আরামসে আখে টিকে দেবেন। इलेक्शन जागासिनो दङ एसेम्बलि इलेक्शन गथै आसामाव आरो बिटिसिनि खोथायाव आङो दहाय फुंनि 7टानिफ्रायनो जिखिनि खबर लाबाय थादों बिराद मोजां जोंनि बिपिएफनि 11टायाबो खोब मोजां आरो मोनब्रै बिजेपिनि बेबो खोब मोजां मथथे एकदम 100% एक्सिलेन्ट भट जागासिनो दङ आरो जोंनि फेभाराव माने बिटिसि एरियायाव 15टाबो थांगोन आरो सरकाराथ' एनडिए हिसाबैनो फाइनाल आरो चिफ मिनिस्टारा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो जागोन आरो मैया तामुलपुराव जिखिनि घटना जादों बेखौ आंबो खोनानानै गोसोआव दुखु मोनदों बेयो जानो नाङामोन जेखिजाया आं बिनि सायाव तदन्त जानाया मोजां बेखौ आं लुबैदों आङो चिफ मिनिस्टार सारखौबो आं बुंगोन जे कालप्रिट बेखौ हमनांगौ बे आंनि दाबि सोर साबैसे मन्त्रि डिमान्ड खालामो मन्थ्रिया साबसे मोना बियो रिजाल्ट ओंखारग्रोथों रिजाल्ट ओंखारनानै जोङो रायलायगोन एनडिए हिसाबै जों रायलायगोन बिपिएफआ साबसे मोनो सोर मोनो बिनि सायाव जोंहा सावरायनांगौ दं सावरायगोन दा जोङो जेबो बुंनो हाया मथथे बिटिसि एरिया हिसाबै रिजाल्टआ एक्सेलेन्ट बिजेपिनाबो बिराद मोजां बिपिएफनाबो बिराद मोजां इउपिपिएलआ जिर' इउपिपिएलनो सोर भट होनो इउपिपिएलनो भट होनाय माने गावखौनो माने सरसोमनानै लानाय बे फोथायनानै लानायसो जागोन एकदम मोजां नङा आं बुंबाय थादों इउपिपिएलनि खोथा बा सोरबा प्रमद बर'नि खोथा बा सोरबा दिपेन बर'नि खोथा लानानै जुदि जोंनि रायजोफ्रा सोलिनांगौबा बे थैनायानो साबसिनसै माने सेस खालामगोन बिसोर आरो बिसोरखौ बिसास खालामनो नाङा आं अनुरद खालामदों क'क्राझार समस्तियाव बेसेबां भट मोननाय बे डिफारेन्सखौ दिनै दा बुंथ'नो हाया खिन्थु देरहागोन सिदा